खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म इउट्युब चेनेलाव गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ, चिराङाव UPPL नि 9थि गायसननाय सान फालिदों। सासेबो BJP दैदेनगिरि नुजाथियाखै। मैया BTCनि खुंथायाव थानाय राजखान्थि दोलो इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल UPPL नि 9थि गायसननाय सान। UPPL दोलोनि गायसननाय सानखौ मैया चिरां जिल्लानि भारत-भुटान सिमा ओनसोलाव सानसेनि हाबाफारिजों फालिनाय जादों। दोलोनि आफादगिरि आरो BTCनि गाहाय प्रमद बर'आ फुङाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोदोंमोन। पार्टीनि गायसनगिरि आफादगिरि उरखावगोरा ब्रह्मआ आलारि बाथि फोजोङो आरो गोसोखां तर्पण फोरबोआव बिबार बावो। बेनि उनाव UPPL दोलोनि MLA, मावफुं सोद्रोमा आरो दोलोनि लेङाइ आफादगिरि आरो BTCनि लेङाइ गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा गबिन्द बसुमतारीजों लोगोसे काउन्सिलरफोरखौ हाबाफारि थावनियाव मावफुंनाय जादोंमोन। फालिनाय हाबाफारियाव मानगोनां केबिनेट मन्थ्रि मुस्रि अतुल बरा बिथाङा बाहागो लाफैदोंमोन। लोगोसे बेवहाय UPPL दोलोआव गोबां मैखोम बारग' BLT, BPFनि सोद्रोमाफोरा बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। मख'जाथावदि रायजोनि जथाय सरकारनि गाहाय राजखान्थि दोलो BJPनि सासेबो दैदेनगिरिखौ UPPL दोलोनि मैयानि 9थि गायसननाय साननि हाबाफारियाव नुनो मोननाय जायाखै। दा बेयो UPPLनि थाखाय साननो गोनां बाथ्रा जानानै थाबाय। हिमन्त बिश्व शर्माया रबिबाराव बुंदोंमोन दि फैबाय थानाय 2025 BTC काउन्सिल बिसायख'थियाव BJP दोलोआ हारसिङैनो गेलेगोन। गिबि मन्थ्रिनि बे फोसावनायनि उनाव मैयानि गायसननाय सान फालिथायाव दोलोनि सासेबो दैदेनगिरि गैयैआ जोबोद गोनांथि गोनां होनना साननाय जायो। फैबाय थानाय समाव BTCआ सोरनि आखायाव थांनो नागिरदों बेखौ रायजो राजाफोरा नुहुरजोबखाबाय। नैथि खौराङाव दङ, आसामाव लाट जिहादनि आरो मुसलमानफोरनि हा बायनाय फाननायनि गोदान नेम फोसावदों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला आसाम आयेना आसामाव लाभ जिहादनि थाखाय जिउ जोबजासिम साजा होनाय जासिगोन आरो मुसलमानफोरनो हा फाननो थाखाय गिबि मन्थ्रिनि गनायथिनि गोनांथि जागोन होनना बुंनायखौ खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया लाभ जिहादखौ गोसो गैयै खालामनो आरो मोनसे थि हारिनो हा फाननायखौ होबथानो थाखाय गोरा आयेन बानायनो बिथांखि लादों। रबिबाराव BJPनि मोनसे मेलाव बिबुंथि होनानै शर्माया फोसावदोंमोन दि लाभ जिहादाव लोब्बा थानाय सुबुंफोरा जिउ जोबजासिम जोबथेसालियाव थानांगोन। बिथाङा रायजोआव हानि बिगोमाथिनि सायावबो जिंगा सिदोंमोन, गुबैयै गवालपारा बायदि ओनसोलफोराव जेराव मोनसे थि हारिया गोबां हा आवग्रिदोंमोन। बेखौ बिबुंसार होनो थाखाय शर्माया फोसावदोंमोन दि हिन्दु आरो मुसलमानफोरनि गेजेराव हा फाननायनि थाखाय बिथांनि गनायथि गोनांथार जागोन। बेजों लोगोसे बिथाङा आसामाव जोनोम मोननाय सुबुंफोरनि थाखाय सोरखारि साख्रि थिनानै मोनसे गोदान थाग्रा खान्थि लाबोनायनि सानथांखिखौ फोरमायदोंमोन। बे आगाननि थांखिया रायजोनि हारिमुआरि आरो सुबुं सानखोआरि सि-जोमखौ रैखाथि होनाय। थामथि खौराङाव दङ, बांलादेशनि गाहाय मन्थ्रि शेख हसिनाया समबारखालि बिबान एंगारबाय। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला बांलादेशनि गाहाय मन्थ्रि शेख हसिनाया समबारखालि बिबान एंगारदों आरो हिंसानि जाहोनाव हादोरनिफ्राय खारलांदों। शेख हसिनाया गावनि बिनानावजों ढाकानिफ्राय ओंखारलांदोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला 1977 मायथाइयाव बांलादेशनि उदांस्रि दावहायाव नांनाय बारग' रौनियाफोरनि बाहागिफोरनि थाखाय 30% सोरखारि साख्रिखौ थिखानाय मोनसे दान्थे-बिदान्थे गोनां खथा खान्थिनि सायाव बिथांनि सोरखारनि बेरेखायै गोबां हेंथा दिन्थिफुंनायनि उनाव हासिनाया एंगारनो गोनां जादोंमोन। बेनि गेजेराव सोमावसारगिरिफोरा ढाकायाव गाहाय मन्थ्रिनि राजमहलाव गाग्लोबदोंमोन मानोना टिभि चेनेलफोरा राजथावनियाव गाहाय मन्थ्रिनि मावख'आरि न'आव खारनाय होंगो-दोंगोनि सावगारिफोरखौ फोसावदोंमोन। बे समावनो बांलादेश रौनिया गाहाया बुंदोंमोन दि हादरखौ सासन खालामनो थाखाय मोनसे गेजेरारि सरकार दानाय जागोन। ब्रैथि खौराङाव दङ, मनु भाकरखौ जोबनाय फोरबोनि थाखाय भारतनि फिरफिला लागिरि महरै सायख'नाय जादों।
खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला स्टार शुटार मनु भाकरखौ पेरिस अलिम्पिक 2024 नि जोबनाय फोरबोनि थाखाय भारतनि फिरफिला फ्लेग बियारार महरै सायख'नाय जादों। बिथांजोआ अलिम्पिकनि मोनसे रोखोमाव मोननै अलिम्पिक मेडेल देरहाना जारिमिन लिरदोंमोन। हारियानानि 22 बोसोर बैसोनि गावग्राया अलिम्पिकआव मोननै मेडेल मोननो हानाय पि.भि. सिन्धु आरो नर्मान प्रिचार्डजों लोगोसे मोनसे गोजौ थाखोनि फारिलाइयाव हाबदोंमोन। मख'नो गोनांदि पेरिस अलिम्पिक 2024 नि जोबनाय फोरबोआ 11 आगस्ट रबिबाराव खुंजागोन। बाथि खौराङाव दङ रहित शर्माया अडिआइ क्रिकेटआव 306 बुनो हानाय गिबिसिन भारतारि जानो हादों। भारतनि केप्तेन रहित शर्माया सानसेयारि गेजेर हायुंआरि अडिआइआव 306 बुनो हानाय गिबिसिन भारतारि आरो नैथि गासै बुगिरि जानो हादों, जाय 4 आगस्टआव कलम्बोआव श्रीलंकानि हेंथायै नैथि अडिआइआव भारतनि 32 राननि जेननायनि समाव मोननो हानाय मोनसे माइल खुन्थिया। मोनब्रै सिक्सार आरो मोनबा 4 रानजों भारतनि बुगिरिया खालि 44 बलाव 64 रान बानायदोंमोन। रहितआ जारिमिनाव अडिआइआव 300 नि अनजिमाखौ बारनो थाखाय नैथि बेखेवगिरि जानो हादोंमोन मानोना बे इनिंसआ गिबि गेलेगिरि महरै बिथांनि केरियारनि अनजिमाखौ 177 मेचआव 302 सिम बांहोदोंमोन। बिथाङा क्रिस गेलनिल'नि उनाव दं, जाय 280 मेचफोराव 328 सिक्स बुदोंमोन। द'थि खौराङाव दङ थाव खावनायनि केसआव आसाम एमएलएनि फिसाज्लाखौ खादों। थाव खावनाय रेकर्डजों लोब्बा थानायनि दायाव सासे आसामनि एमएलएनि फिसाज्लाखौ खानाय जादों। दायनिगिरिखौ पुलिसआ हमनानै लांदोंमोन आरो दायो सोंथि खालामगासिनो दं। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बे केसआ मोनसे राजखान्थियारि दान्थे-बिदान्थे सोमजिहोदों। बेरेखा दोलोआ एमएलएनि बेरेखायै राहा लानो दाबि खालामदों। पुलिसआ खोथा होदों दि नायबिजिरनायखौ मोजां आरो रोखा रोखोमै खालामनाय जागोन। स्निथि खौराङाव दङ बक'आव एसबिआइ बेंकनिफ्राय 2,80,000 रां लुथिदों। साननि सोराङाव नागिरबाय थानाय समावनो सिनायमोनै दुथांफोरा आसामनि बक'आव थानाय स्टेट बेंक अफ इन्डियानि दालायनिफ्राय 2,80,000 रां लुथिना लाङो। बे जाथाया समबारखालि जादोंमोन, जाय ओनसोलाव दुखुनि साया गोग्लैदोंमोन। नुगिरिफोरनि बायदिब्ला दाखाथिफोरा बेंकआव हाबदोंमोन आरो नोगोद रां लानायनि सिगां मावफारियाफोरखौ हुमखि होदोंमोन। पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरनाय जागायबाय आरो दायनिगिरिफोरखौ सिनायनो थाखाय सीसीटीवी फुटेजखौ नायबिजिरगासिनो दं। बेंकनि रैखाथि राहाफोराबो नायबिजिरनायनि सिङाव दं। बे जाथाया गामियारि ओनसोलाव बेंकफोरनि रैखाथिनि सायाव जिंगा सिखांदों। पुलिसआ खोथा होदों दि दायनिगिरिफोरखौ हमनो आरो इयुनाव बेफोरबायदि जाथायखौ होबथानो थाखाय गासैबो गोनां राहा लानाय जागोन। नायबिजिरनाया सोलिबाय थानायलाय आरोबाव गुदि खिथाफोरखौ नेथ'नाय जादों। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि गोदान खौरां मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होलांब्लानो जाबाय।